वो इस्लाम वो गाँव सभा रूपा करना खूब सीरियस कंडीशन नहीं का वो माई मुचाई मैया वो बसाई मैया एकदम रामै थांसुका माने बिनि ताबुक बहुत बेले प्रॉब्लम और बहुत भी प्रॉब्लम नहीं बनो आं नायका कि जा पारे आं तो बनो किसा सुबाई कलांगा हाइपानो आं बनो जदि खुमुलुं हॉस्पिटल थांगांखाय आं नायनाय सिनि एडिसि गवर्नमेंट होइते बनते किसा सुबाई रे मानो अवन बगे आं व्यवस्था खायनाय आं बावनो डकुमेंट सानका डकुमेंट जदि रिखाय आं एडिसि गवर्नमेंट नि सिनि ट्राइबल वेलफेयर मंत्री नो रिक्वेस्ट खायै बनो जा सुबाई मानो एवं हॉस्पिटल डाक्टर रखनो आं सालाय दिनाय आसुन कक एवं बनो बिन जे अवस्था नग नुग माने तागलाय नि जिनि जदि नग जदि कुबुई नो फायका हांगाय जानुवारि दिगे नग सेंक्शन के बनो कायसा नग रेनान बगै आं गाव सभानि चेयरमैन रिक्वेस्ट खायनाय एवं सब जोनल ऑफिसर नो आं एवं सब जोनल चेयरमैन एवं ऑफिसर नो रिक्वेस्ट खायनाय बनो कायसा नग रेनानि हामबाय।